खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना गासैबो मिथिगो थांनाय 26 डिसेम्बर खालि सासे जोंनिनो नर्थ इस्टनि गथ' एन्जेल चकमा मुंनि उत्तराखंडआव MBA फरायनो थाहैदोंमोन आरो बियो गावनि फंबायजों लकेल मार्केटआव बाजार खालामनो होनना ओंखारलांनायाव बेयावनो सानैसो सुबुंफोरा जुमाय सेरेब लोंनानै बिसोरखौ चाइनिज मम' सिंकि पिंकि बेफोरबायदि जंखायोमोन आरो बै जंखायनायाव बिसोरो रागा जोङो जे जोङो चाइनिज नङा जोङो इन्डियान आरो बे जाथायखौ खोनासंनायनि उनाव नोंथांमोनाबो निजेखौनो निजे इन्डियान होनना बुंनानै गोदो जाबायदि नोंथांमोना गौरब खालामोमोन जाबायदि नोंथांमोना मोनसे मोजां मोनोमोन बै मोजां मोननाया नोंथांनि गोसोनिफ्राय ओंखारलांगोन ओरैबायदि दुखुनांथाव मोनसे जाथाय उत्तराखंडआव जालांदों। आसलते बै गथ'आ त्रिपुरानिमोन एन्जेल चकमाया आरो बिफाया BSF आव साख्रि मावो। बै बिफाया जाय बिफाया जोंनि भारत हादरनि सुबुंफोरा शान्ति उन्दुथो होननानै बर्डाराव नेबाय थायो आरो बै भारतनिनो साब्रैसो सुबुङा बै BSF नि फिसालाखौ एन्जेल चकमाखौ बिदि जंखायनायावनो एसे नांलाय खमलाय जायो आरो नांलाय खमलाय जानायनि उनाव बिखौ बुथारो। अब्ला साननानै नाय बिथाङा जाबायदि खस्थ' मावनानै बर्डाराव खामानि मावबाय दोङो जोंखौ मोजाङै थाथों होननानै नाथाय बै दि बर्डाराव बियो साख्रि मावदों बा सरकारादि इमान BSF फोर बा CRP आर्मि दोनदो फौजिफोरखौ बै फौजिफोरनि निजेनि परियालानो निजेनिनो हादोर सिङावनो माने कुनु सेफ गैया। नोंथांमोना बै साननैसो सिगां धुरन्धर फिल्म ओंखारदोंमोन आरो बेयाव मोनसे खोब मोजां डायलग दंमोन जे जोंनि जि दुश्मन जोंनि भारतनि बियो पाकिस्तान नङा जोंनि भारतनिनो किसुमान ओरैबायदि सुबुं दङ जाय पाकिस्तानिफोरनिख्रुइबो बांसिन डेन्जारास बै फिल्माव बे डायलगा दङ जे पाकिस्तानिया आसलते भारतनि दुश्मन नङा भारतनि दुश्मना भारतआ निजेयानो। किसुमाना पलिटिकेल लाभनि थाखाय किसुमाना गुबुन गुबुन फायदानि थाखाय बेफोरबायदि जोंनि हादोर सिङावनो सकुनि मामा नोंथांमोना मिथिगोन ना सकुनि मामा बायदि मानसि किसुमान दङ आरो दिनै जोङो नर्थ इस्टनि जानानै जोङो निजेखौनो इन्डियान होननो दा बानाय जाबाय जे जोङो निजेखौनो इन्डियान होननो थाखाय बा जोङो इन्डियान होननानै मानो प्रुफ खालामनो लागा दिन फैदो जोंनिनो इन्डियायाव थानानै जे गुबुन हादोरनिफ्राय फैनानै फरायफैबा बेफोर बेलेग खोन्था बिसोर प्रुफ खालामनांगोन जे नोंसोरो इन्डियान नङा बा बिसोरखौ इन्डियान नङा होनबाबो बिसोरो जेबो बुंनाय नङा। नाथाय जोंनि नर्थ इस्टनि सुबुंफोरा महरै मोखाङै बा हिन्दीफोरखौबो बारा मोजाङै क्लियारलि जाबायदि दिल्ली मुम्बाइआव रायज्लायलायो बेफोरबायदि जोङो रायज्लायनो रोङा नाथाय रायज्लायनो रोङैया जोंनि कालचार जोंनि जि हुर जोंनि जि रायज्लायनायनि टेकनिक बे टेकनिकानो जोंना बेलेगखा जोङो बिसोरबायदि रायज्लायनो रोङा जेमान नाजाबाबो आरो बै रायज्लायनो रोङै आरो लोगोसे जोंनि महर मोखांफोरखौ लानानै बिसोरो जोंखौ चाइनाजों रुजुयो। दिनै जों भारत हादोरावनो थानानै गुबुन गुबुन जायगायाव थांनानै निजेखौनो भारतनि होननानै प्रुफ खालामनो गोनां जायो जे जोङो चाइनानि नङा जोङो जापाननि नङा जोङो इन्डियानसो आरो बेफोरो मानिफ्राय जादों बेफोरो जादों इडुकेसननिफ्राय जों जेरै आसामाव थानानैबो आसामाव फरायनानै जों जाबायदि गासै जोंनि भारतनि रायजोफोरा अबेयाव माबायदि जोंहा मोनसे आइडिया दङ नाथाय जोङो गोबां बेफोरबायदि बाहेराव नुनो मोनो जे बिथांमोना आवगायथ' बुङोमोन आसामाबो माने गुबुन कान्ट्रि होननानै आं दा तामिलनाडुआव थायो आरो बे जायगानि सुबुंफोरा बुङोमोन जे आसामाव थांनो गोनांबा भिजा नांगोन नामा
पास नाङो नामा बेफोरबायदि सोङोमोन माने जोङो बुजिना मोनो जे बेफोरावनो जे बिसोरो जोंनि हादोर सिङाव बेसेबां रायजो दोङो अबे रायजोआव माबायदि कालचार बेफोरखौ जों माने बिसा नलेजआनो गैया स्कुलफोराव बेफोरखौ कुनु शिक्षाखौनो होआखैमोन खोमा आरो लोगोसे जोङो जोंनि जि प्राइम मिनिस्टार जोंनि जि हम मिनिस्टार बिथांमोना नर्थ इस्टआव थांनानै मोजाङै गासै इन्डियाखौनो रिप्रेजेन्ट खालामनांगौ जे बेबो जोंनि इन्डियान बिसोरबो इन्डियानिसो बिसोरनि महर मोखांफोरा बेलेग जानो हागौ बिसोरनि कालचारा बेलेग जानो हागौ बिसोरनि ड्रेसफोरा बेलेग जानो हागौ नाथाय बिसोरो इन्डियान नोंथांमोना साननैसो सिगां खोनानो मोन्दोंमोन जेखालि क्रिसमासमोन क्रिसमासाव गोबां सहरावनो गिर्जा जलायनाय बा सेन्टा क्लजखौ जलायना होनाय सेफायना होनाय डेक'रेसनफोरखौ नस्थ' खालामनाय गथ' मानसिफोरखौ जबरदस्ति हिन्दुनि प्रार्थना खालामनो होनाय बेफोरबायदि नोंथांमोना खोनानो मोन्दों जानो हागौ आरो बेफोरबायदि मावनाय मानसिफोरखौ एक्सुवेलि लोगो लोगो सिद्दा एनकाउन्टार खालामनांगौ अब्ला सोर मानसिया साहस जायो जों मिथिगौमोन दिनै बै गथ'खौ जाबायदि बुथारदों बिथांमोना एक्सुवेलि बे जाथाया डिसेम्बरनि 9 जादोंमोन बियो 17 दिन 17 डेज बिथाङा हस्पिटालाव थानानै जिउ गोमायो थांनाय 26 डिसेम्बर खालि आरो बै जिउ गोमानाय लोगो लोगो बा बै जाथाया जानाय लोगो लोगो बै सुबुंफोरा जायफोरा बिसोरखौ हेरेसमेन्ट खालामदोंमोन बिसोरखौ जुदि गावथारनायमोनबा अब्ला दिनै रावबो साहस खालामनाय नङामोन दिनै जोंनि इन्डियायाव नोंथांमोना कर्ट कासारिनि कान्दफोरखौ मिथिगो दिनै केस सालायगोन बेसेबांबा बोसोर सालायबाय थागोन बिनि उनाव हयथ' सोरबा थैलांनोबो हानाय बेयाव बै केसा थेवबो सल्भ जाया नाथाय जोंनि इन्डियायाव बेफोर रुल्सखौ सोलायनांगोन थाबनो केसफोरा मास मोनसेनि गेजेरावनो सल्भ खालामनांगोन अब्लासो बेफोरबायदि जाथायफोरा जानाय नङा आरो जाबायदि जाथाय बिथांमोना मावदों बिसोरखौथ' डाइरेक्ट एनकाउन्टार खालामनांगौमोन आंनिबा आरो आं जोंनि सरकारखौबो खावलायो जे बिसोरखौ लोगो लोगो एनकाउन्टार खालामनांगो साबबासो हमजाबाय होन्दों आरो सानैना सासे नेपालनि बुंदों नेपालाव बियो खारखुमा लांदों नाथाय उत्तराखन्ड सरकारा 25,000 रां माने जाय खोन्थायो बिनि जायगाखौ बा जाय हमनानै होयो बिनो होगोन होननानै उत्तराखन्ड सरकारनि जि मुख्यमन्त्रि बिथाङा बुंदों जाहैबाय गतिके बेफोरबायदि जाथाया जेब्लाबो गनायथावनाय नङा आरो बेफोरबायदि जाथाया जाहाथे उनहालागै जाया बेखौनो आसा खालामनानै बे भिडिअखौ आं बेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना मा सानो बेखौ कमेन्ट बक्सआव लिरहरबानो जाबाय आरो बै एन्जेल चाकमानि आत्माया जाहाथे शान्ति मोनो बेखौनो आङो गसाइनि सिगाङाव आरज गाबो जायखिजाया लोगो मोनगोन बिदिनो मोनसे गोदान भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव अब्लासिम गासैबो गोजोनै था गोजोन्थों